बर' सुंद' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बागानपारा फिल्म प्रडाक्शन मुंनि गोदान इउट्युब चेनेलाव ओंखारनो थांगासिनो दं हां मुंनि बर' सुंद' सावथुन। रिसान बर'नि प्रडिउस खालामनाय आरो मनजित ब्रह्मनि डाइरेक्शन खालामनायाव ओंखारनो थांगासिनो दं हां मुंनि बर' सुंद' सावथुना। नंगौ, बर' सुंद' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। बागानपारा फिल्म प्रडाक्शन मुंनि मोनसे गोदान इउट्युब चेनेल खुलिदों आरो बे गोदान इउट्युब चेनेलावनो हां मुंनि गोदान बर' सुंद' सावथुना ओंखारगोन। निजोरा बर', सना दैमारि, मनजित ब्रह्म, रिसान ब्रह्म आरो हितेश बर' बिथांमोननि फाव खालामनायाव बे गोदान हां सुंद' बर' सावथुना बागानपारा फिल्म प्रडाक्शनाव ओंखारगोन। आरो बे सुंद' बर' सावथुनखौ फैगौ 15 आगस्ट खालि 7:30 रिंगायाव बागानपारा फिल्म प्रडाक्शनाव रिलिज खालामनाय जागोन। बेनिखायनो सुंद' बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजोफोरा 15 आगस्ट खालि बागानपारा फिल्म प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव थांनानै हां बर' सुंद' सावथुनखौ नायनो हासिगोन। आरो बे गोदानै दिहुनजानाय हां बर' सुंद' सावथुनखौ रायजो राजाफोरनि अनसायनाय मोनगोनखौ हास्थायदों फाव खालामगिरि बिथांमोना।